बायथांनि हा साकनि हानो फियकना हिनै सिलाय रुमै जबा खायना थांबानि ओ जबा खायना थांबानि दिनि मालाय मुं पान्दा अबाहायरकनो दिनि चिनि जबा थाक्लायानो तंनाय ओ जबा रकनि बिसिंतिनो चिनि तिप्रा सारकनि साकनि मानथाय सक थायरकनो जों तैवैसा किफिलिनानानि बागै जबा बसकां रगक खायजाकनानि अबाहाय लामारक जों खायलायानो हिनिनो दिनि आचकफां अक्रा हिंजाकनाय रक हेकेबा तिनि ओ आचकफां अक्रा रकनि बिसिंतिनो ओ कक्तमा थै थांजानाय लुकुरकनि खरां तिसावै हेकेबा तिनि जाति कथार मुसुंगै खुमबावै तिनि बरकनो बरम बलाय रिमानि नुखुंनि बरक रकनो बुमाबु फारकनो बरम बलाय रिमानि कक्तमा आचकफां अक्रा विश्वमोहन देब्रमा तै बिनि पाल रकनि बिसिंतिनो तिनि जाति कथार मुसुंगै तैदु कम्युनिटि हल पालाम सकमु पान्दा खायजाकमानि कक्तमा तिप्रसानि लाइबुमाव अबनो सुइजाक तंगो साकनि मानथाय सकताय रकनो सेगि नामानि अबहायकेनो जों बाहायनो ओ जबानि बिसिंति पाइफ्लाया जबा हेकिबा थाक्लाया जबा रकनो खायनो चिनि मानथाय सकताय रकनो जों नाहरनानि नांनाय हिनि ब्रकनि बिसिंति साक्लाय रिजाकमानि साकनि पाल हेकिबा ब्रकनि बिसिंतिनो दिनि महाय कग्रक सावि रिजाकमानि ब्रकनि लुकुरकनो Naga Nepal, Sikkim, Bhutan, Jora, Hatsung Harong, Awar Naitoma, Ababai Baksa Tonga Shampuraima, Magnati Kereng Tisa Hatono, Riyar Tongo, Pai Playa Katsangma, Pong Mao, Suno Paika, Ani Bokoro, Suno Luisa, Naibano. Tunda saklay nay boni mungno, nay boni mungno, mungno. Boni kami ko jaksuya. Next lab goyam manik koloi address polko overground 2011 thika region encounter by police area nupung ruawo. This lab moduram molson rank Sergeant Region encounter by Assam Rifle area Kilawo Tiga Boni address Bokto Mohon Para Tuju Lab Patal Jomatia Rank Sergeant Region encounter by Assam Rifle area Jompu